खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 16 फेब्रुवारि रबिबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं खिलिखां ब्रह्मआ। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। समाजनि मोजां हाबा मावना बयजोंबो सनमान होजागोन, गोसोआव गोथार साननाय फैगोन। वृष राशि। लामा दावबायनायाव हरखाब खैफोदजों सोगदावनो हागौ, गोसोआव गिखांनाय सोमजिगोन। मिथुन राशि। गावनि थांखि होसोनायाव लामा आन्दायनांगोन, असान्थियैनो साना बारलांगोन। कर्कट राशि। गोबावनिफ्रायनो मोननो लुबैनाय मुवाखौ मोनफुंगोन, रंजा खुसिनि सान जागोन। सिंह राशि। न'खरनि खामानियावनो नांथाबना थानो गोनां जागोन, देहाखौ जोबोरैनो खस्थ' मोनखांगोन। कन्या राशि। नोंथांनि लोगोथिनि गेजेराव अनलायनाया बांगोन, सोमोन्दोआ गोरा जालांगोन। तुला राशि। नोंथांनि बिबाना गाहाय फारसे दावख्लायलांगोन, बिसिनि सुखु गैयै जागोन। वृश्चिक राशि। गुबुन दाबसे गोजान जायगायाव थाहैनो हागोन, गोसोखौ सान्थि मोनगोन। धनु राशि। नोंथाङा रांखावरि आरजिनानै लानो हागोन, बेफार फालांगियाव मुलाम्फा गोनां सान जागोन। मकर राशि। गावनि अहंखारनि थाखायनो रांखावरि जोबस्रांलांगोन, न'खरा जार्लायाव गोग्लैनांगोन। कुम्भ राशि। मोनखानाय मुवा बेसादखौ खोमाना लाफिननांगोन, गोसोआ जोबोरैनो दुखु मोनखांगोन। मीन राशि। माबा मोनसे मुवाखौ नुनानै मोननो हास्थायगोन, गोसोखौ असान्थि मोनबाय थागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि न'खरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। 2025-26 मायथाइनि गोदानै मुं थिसननायनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय थिथागुरि मानास पाब्लिक स्कुला गुन गोनां सोलोंथाइ बोसोरनि नार्सारिनिफ्राय थाखो 9 सिम फरायसा फरायसुलिफोरनि गोदानै मुं थिसननायनि खाबुफोर होगासिनो दं। गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थिथागुरि मानास पाब्लिक स्कुला बेसिक कम्पिउटार इडुकेसन, इंलिश स्पिकिं इनभाइरनमेन्ट आरो मोजां सोलोंथाइ गोनां फोरोंगिरिफोर दं। आरो फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय सोलोंथाइ लानायजों लोगोसे यगानि खाबुबो दं। लोगोसे मोजां सुबिदा जानाय बादि हिन्जावसा आरो हौवासाफोरनि थाखाय हस्टेल थानायनिबो खाबु दं। बेनिखायनो नोंथाङाबो नोंथांनि गथ'खौ गोदानै मुं थिसनोब्ला थिथागुरि मानास पाब्लिक स्कुलाव मुं थिसननो हागोन। नोंथाङा आबुङै मिथिबावनो थाखाय 6000853288, 6000489621 आरो 9101008849 जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन।